Lisa Hazwari गासिबो खेबसे आखाइ खबना नांगौ थेंक इउ बरिया साजायदों खिन्थु न'दिन लोगोफोर नायनो फै मनालिसाखौ नायनो फैदों मनालिसा एक्ट्रिस बिराद मानसिलै माबायदि जादों मानसिया प्रग्राम सोलिगासिनो मानसिनि बाना बिराद मानसि मनालिसाखौ नुगोन लोगोफोर दसे उनाव मानसियानो मानसि लोगोफोर बापरे बाप सिमलानि मेला फैनो दाबावगार लोगोफोर मानसि गोजा दखान मा बुंजोबनाय दख'नानि खालाम बेसे बेसे 10-20 दख'नानि खेलाबो दं सोरबा गेलेनोबा गेलेफैनो हागोन नैयाव नाय गेलेनो दा फैनो दाबावगार बिराद मानसिलै बा थाङो आबै आबै दं नै बिराद मानसि लोगोफोर सिमलायाव गाबोन नायनो फै इलिसा फैगोन ना गाबोन मनालिसा हाज'वारिखौ नायनो थाखाय माबायदि मानसि फैदों नाय लोगोफोर मनालिसा आर्टिस्ट नायनो फैदों मोना नाय बिराद मानसि bergabung besok. Ebar kami mau selamat dan terasa. Ane gore kini itu happy. Nancy Saudari Ananda Bazar. Hasil kita ni bo. Kumpiri Thekatari Ananda Bazar. Saat ini Basmati Godhuli Gao. Borokha Lisa Hazwari. गासिबो खेबसे आखाइ खबना नांगौ थेंक इउ नै जोंनि फैसालियाव मुंदांखा मनालिसा हाज'वारि आरो बिथांखौ जोंनि फुजा कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय खावलायबाय आरो लोगोसे फुजा कमिटिफोरा एखन फुलुं गामोसा
आर'नायारि सम्बर्धना जनाবলৈ অনুৰোধ জনালো আমাৰ কালচাৰেল ডিপাৰ্টমেণ্টৰ राजा दासाव मालाय सार्जारिखौ बरायनाय खावलायबाय खेबसे गोबारै खेबसे आखाइ खबना होनांगौ बयबो आरो लोगोसे कमिटिनिफ्राय एটি फुलुं गामसालाय बर' दासाव सम्बर्धना जनाবলৈ অনুৰোধ জনালো थैंक यू दानिया गावनि हाबाफारिखौ मावलांनो खावलायबाय थैंक यू बारा गोबाव हमनाया आरो बेनि उनावनो जोङो जोंनि गेजेराव लाबोगोन गोबां मोसागिरि दङ मेथाइ खनगिरि दङ रिम्पी नाथ আপুনি য'তে নাথাকক কিয় হাজৰ হৈ থাকিব লাগে ধন্যবাদ अन्नानै एसे साउन्ड खाथियाव जिखिनि दङ बक्स खाथियाव एसे साइड जाबा मोजां मन्चत मनालिसा हाज'वारि मनालिसाखौ नायग्राफोरा लोगोफोर नाय माबायदि मानसि